गोजाम बोसोर बारलांबाय गोदान बोसोर सफैबाय दिनै रंजालि बैसागु फोरबो हादोरसानि दाब दाब जायगायाव बर'फोरनि आंगोनिख्रुइबो आंगोसिन रंजालि बैसागु फोरबोखौ रंगिना संगिना मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भालुकमारि गामियावबो सेथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिअ'आव दं आं जोंसार बर'। बर'फोरनि आंगोनिबो आंगोसिन फोरबो रंजालि बैसागुखौ रायजो नाङैनो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खोला भालुकमारि गामियावबो सेथि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै थांनाय रबिबारखालि फुंनि 7 रिंगासो समाव रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिलाखौ बेरहोनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो खोला भालुकमारि गामिनि गोरा गाहाय चरण ब्रह्म चौधुरिया। बेनि उनाव अलंबार बान्था मोनगिरिखौ आर'नाइजों बरायनाय जायो। बे फोरबो फालिथायनि गेजेरजों 1 थाखोनिफ्राय 7 थाखोसिम उन्दै गथ'साफोरनि गेजेराव सावगारि बोनाय बादायलायनाय खुंनाय जायो। बेनि उनाव 2 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फरायसाफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, हरखाब बिबुंथि होनाय, दान्थे बिदान्थे बादायलायनाय, बैसागु मोसानाय, हानजा बैसागु मोसानाय बादायलायनाय खुंनाय जायो। थाखो 1नि सावगारि आखिनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ लाखि ब्रह्म आरो नैथि बान्थाखौ फोरमायसाद ब्रह्मआ देरहानो हायो। बेबायदिनो 3 आरो 4 थाखोनि बादायलायनायाव कुणाल ब्रह्मआ सेथि बान्था आरो देबजित ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। थाखो 5निफ्राय थाखो 7सिम बादायलायनायाव हायेन ब्रह्म चौधुरिया सेथि बान्था आरो थरायना बारदै ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। बेबायदिनो 2 थाखोनिफ्राय 4 थाखोसिम खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव कुणाल ब्रह्मआ सेथि बान्था आरो जरना ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। 5 थाखोनिफ्राय 7 थाखोसिम बादायलायनायाव हायेन ब्रह्म चौधुरिया सेथि बान्था आरो थरायना अनसुलि ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। थाखो 8निफ्राय थाखो 10सिम बादायलायनायाव थरायना पुर्नलता ब्रह्मआ सेथि बान्था आरो थरायना खनसाय ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। बेबायदिनो हरखाब बिबुंथि होनाय बादायलायनायाव थरायना सिबिया रानि ब्रह्म चौधुरिया सेथि बान्था आरो थरायना दिया ब्रह्मआ नैथि बान्थाखौ देरहानो हायो। दान्थे बिदान्थे बादायलायनायाव थरायना रश्मि ब्रह्मआ सेथि मासियाव आरो थरायना सिबिया रानि ब्रह्म चौधुरिया नैथि बान्थाखौ देरहानो हायो। बैसागु मोसानाय बादायलायनायाव थरायना रश्मि ब्रह्मआ सेथि बान्था आरो मुस्लिमा रिमिका मुसाहारिया नैथि बान्थाखौ देरहानो हायो। बेबायदिनो हानजा बैसागु मोसानाय बादायलायनायाव रश्मि ब्रह्मआ सेथि बान्था आरो थबसे हाजिआ नैथि बान्थाखौ देरहासार जानो हायो। बादायलायनायाव देरहासारनो हानाय बिजाथिफोरनो गामिनि गोरा गाहाय चरण ब्रह्म चौधुरि आरो गामिनि नेहाथारि कार्तिक ब्रह्ममोनहा राननानै होयो।